जों दिनै YTF नि कायसा सालसानि सेमिनार खालायखा अ सेमिनार अबताबक दिनै सिलासरि आमचाइनि कमिउनिटी हल खालायजागि दङ दिनै आरो फाइमानजा फैखा दिनै YTF नि तथा त्रिपुरा मथानि फाउन्डार टीम दिनै सिकलारनि बिसिङाव दिनै जुबरनि बिसिङाव सबसे क्राक कुक के जोंनो उत्साह रुयै जबा खायरिनाय दिनै दा डेभिड मरा सिंह फाइ सबायजाक दिनै YTF नि भाइस प्रेसिडेन्ट सियानुम माइके दिनै नेतृत्वरै तंनाय गोबां मानो दिनै फाइ सबायजाक दिनै दिनै आमचाइनि दिनै दा सन्जय मानिक त्रिपुरा टेकेरमै अरनि सुरजित माराक तै दिनै YTF नि अर्गेनाइजिंग सेक्रेटारि सेन्ट्रेल कमिटि नि सनु कुमार त्रिपुरा तै दिनै भाइस प्रेसिडेन्ट तैबो फाइ बरगो फाइ थांगा इनके एक्चुअली अपने उद्देश्य का जों दिनै सारा त्रिपुरा राज्योआवनो नुगै दङ दिनै बर' रंनो কোনো না কোনোভাবে একটা ষড়যন্ত্র খালাই পুলিশ কেস থেকে রময় প্রত্যেকটা একটা হয়রানি খালাইনের বাগে বিজেপি সরকার চাইতে গই দङ চেষ্টা খালাই दङ বড় একটা অভিযান চালাক दङ কাজে বরনি অ অভিযাन ন जों बाहायके काटिवै जों बाहायके चिनि सामुंन खालाय थांमानाय जों बाहायके चिनि तिप्रासानि गाहाम खालायमानाय चिनि समाज चिनि जे आमचाइ रंनो टंकचां खालायै चिनि बर रंनो बाहायके तुइ दिलै तलांमानाय हनैनो जों दिनै कायसा सेमिनार अ सेमिनारनि बिसिंति गोबां आलोचना खालायके जों गाहाम कक सालायका गाहाम पॉइंट नारका बनि बिसिंति जों चिनि बर रंनि चिनि लुकुरंनि बाहायनो गाहाम केनो कायसा रेसपन्स जों लुखा जे चिनि लुकुरक कुन समफानो हामिया सामुं बुका थांना बागै गसिया जतनो टंकचां ताई गाहाम क्रंखायै चिनि जे तिप्रासानि जे मानथाय सकथाय चिनि जे लुकुरंनि जे बिपद आपद न बाहायके चुबानाय अबनतिनो जों बरंनि कायसा जे तान तंमानि बरंनि जे कायसा वान समु तंमानि अब जों दिनै गाहाम केनो सेमिनारनि बिसिति जों साइमाखा सर अमहाय सेमिनार खालायजाक मानिला बिसि ब्रुम ब्रुम रमि खालायजागै दं ना बिसि ब्रुम ब्रुम निकया जों नांखागै मान्थलि वाइसबो जों खायो प्रति मान्थ जों एक बार सेमिनार खायो अब चिनि मान्थलि वाइस जों रिपोर्ट कालेक्ट खायो चिनि आमचाइनि लुकुरक ब कन्डिशनाव दं बाहाय दं एन्ड चिनि नाहार मुं तनर जतनो साइमनो जों नायो ग्रेटार त्रिपुरालेण्ड चिनि बरक ग्रेटार त्रिपुरालेण्डनि जबानि बिसिंति जतनो थानचां तुं चिनि लुकुरक थानचां मानि यागुलो जतनो गाहाम करंखा अ समाज अ चिनि अ हावो कुसुं कुसुं शान्ति के तंगमाना निंथु चिनि अ नाहार मुंनति जों कुनु दिन जों आजुगै तंया जों कुनु दिन जों उंगलक बसुलिया जों नांखाके मासाव प्रति एक बार मासाव जों सेमिनार सर जों कक माने बिसिंते खानाय मानि तिनि युथ नि सिमे सेमिनार दङ होननाय बे फिया बारो युथ दङ तै सिमे दामा हेके कक चापलायजाक ना एक्चुअली चिनि त्रिपुरा मथानि जे कोनो একটা শাখা সংগঠন পানো जों যদি কাইসা একটা সেমিনার নি কল খাইকাंखाय the totally program was organized by youth of no organized हेके बाट अ जागा चिनि पेरेंट्स पार्टी चिनि बुरिरंनि बर जतनो एटेन्ड दङ जों जतनो थानचा माने थानचा केनो जों जत कक चापलायो थानचा केनो जों कक बसालायो थानचा केनो जों बसकानि सालो ताम खालायनि अबनो बसों वान समु तु आबाइकलेन सर पाइथागो तिनि अ वन डे सेमिनार प्रोग्राम ते नंगलो कोरोना ककटाम कचाना मुसुं आंगमर साना मुचुको अ सिलासुरि आम चायो जे चिनि लुकु तंगाय रक विशेष kai जे ताबुक सरकारि कायदा बाय जे बंचित खाइजागि तंगाय रक रिसेंटली जों खोनाका अरो सिसलिज परिवार नाकि बन दप्तर बाय साजाका बलं बेदक बाय साजाका अरनि इलिगेल जे अर दखल खाय तंमाने हानि कनाय थानि नै आं बरगनो विशेष kai बरगनो से आं सकां साना मुजुको ता किरिदि तावानादि अ हा समस्त सारा त्रिपुरानि हा त्रिपुरासानि हा जों जे जाफान तंनाय जे जाफान जानाय चिनि कालचार चिनि लाइबुमा जों अमायकेन दङ ओंगै मानो जों ताबुक सरकारि बाबे चिनि आरो कोनो कागज पत्र करि फियाबा चिनि इन्स्ट्रुमेन्ट अफ एसेसन जे मार्जार एग्रीमेन्ट नि मतेंके अ हा जे कोनो जागा त्रिपुरासा दङै मानो जे कोनो जागानो त्रिपुरासानि अधिकार दङ बनि बागै ता किरिदि तावानादि जों बनि बागै जों बसकांनि सालो जों बृहत्तर आन्दोलन फान थांना नागे मा थांलायनाय एन्ड चिनि जे त्रिपुरा मथानि जे लुकु तंनाय आं अमनो कक कचाना मुचुको बयनि चुकलि बाय आम चाइरगो मुं सापानो ता खालायलायदि बयनि चुकलि बाय आम चाइरगो टंकचां न टंकुटुं खालायना बागै जे चाइतो तंमारनो आपनो गाहाम के नजरिवै
tong kesang ni poribeso tona bagai ang o am chani ani lukurong nang koino musu हामबाय सार